लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखायो, बेफोर सब गासिबो दख'नायानो गोजा। इमान दख'नायानो दख'ना, मा खालामनो एसे दख'नाखौ आंथ' गानना गानख'नोनो हाया। हेल' गाइस, गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोन लोगोफोर। आयौ आयौ आयौ, मैयानि दिनाव जुदि आङो गाइखेरखौ लाबोनानै मोदोमाव फोनला फोनलि फोननानै लायाबाथाय मा जागौमोनथाय बुंनो हालाय लाङाखै आरो आं माने बेरलाबजोबगोन बायदि इदि हाव हाव मोनजोबदों आं मोदोम माखासेखौ। ओमफ्राय दा एसे आराम मोनबाय, दुगैथ'वाखैनो माने डाइरेक्ट सिधा सिधि सोरांनायजों ब्लग भिडिअखौ आरम्भ खालामफिननायजों इदि जादों आरोना। माखासे मैया गाननाय जोमनाय जिजों लोगोसे बिसना सादर बायदिसिना एसे सुना लाला लालि लालायबायहाय आंना जि सुवाबाथाय सोरांनायजों लोगोसे माने थानोनो हाया होननाय बायदि। ओमफ्राय मोनाबिलि आंहानि बिनानावनि भिडिअ जि मोजां आथिं थिखोलायनानै नायगासिनो दङ। मालाय जाखां लोंखां मस्ति फुस्ताना जाबाय नालाय एसे दुखुबो जाबाय दं। मानि दुखु खोन्थानो आं हा खोन्थानो ना हा दुखुआ दा गैथ'ला, माने एसे मोजां जाबाय। मानो होनबा दुखुआ माने इदि जादों, अमायाबो बेसेरा अनलि माब्रैल' फिसा जाबाय, बिनि जाहोनावनो सय सातथासो जानायबा जेबो दुखु जानाङा नों मिथिबाय, एखे लोखिथार। फार्स्टआव आंनि अमा बिमायाबो अनलि माब्रैल' फिसा जादोंमोन, ओमफ्राय बेना आंनि बिमानि जोलैखौ लादों जानो हागौ। बे माब्रैनिफ्रायनो नुवाखै 10 11 12 दिनै एबार खनसेजों फुरा फुरि 5 6 बारसो जाबाय। 6 जाबाबो 5 नङा आरोना, बिदि माने आङो गोसोआव दं 6सो जाबाय बायदि। ओमफ्राय लोगोफोर आरो इनिनो आरो मासे लांनाय माबाया बेसे 13था, आंथ' फोरमायगासिनो दङ 13था जादों। ओमफ्राय दा आख' जोंहा गेदेरफोर लाहाबो जाहां जाहां दिनै जाहां गाबोन जाहां फुरा हेर हेर डिलिभारि जाना दं आरो। माने आंहानिफ्राय लांनायफोरा सब बुन्दिफोरा माने गाभिनि गोजा जाजोबदों आरो। नायनोसै गेदेरफोर लाहाना माबैसे होयो, नाथाय मोनाबिलिना दा माब्रैल' होनायखाय दुखु मोनाखै। दुखु माने आरो मैया एसे सानदोंमोन माने गबाय थाबा गबावथ' गबावथ' होनना साना होमबा, आरो माब्रैसो जाबावनायबा हामगौ हामगौ सानो, बेसेरा जादियासै माथो खालामनो। ओमफ्राय नै आंहा हराव फुरा दोलो दोलो थावखौ दासोमना लानानै माने गरम मोदोमनि गरमानो आंना मोखांनि गरमानो खर' माथा साजोबलाय लांदो। थाव साव नासे नानानै मैया हराव ओंखामबो जादिया आं, इदिनो दुमफ्ला उन्दुना थाबाय। दा आङो दुगैनोसै लोगोफोर। दे बनाय बाबु साह, फिसालाखौ गाइखेर साह फुदुंनो होदां। ओमफ्राय मा जागोन माजों स्रां मोनगोन मोननानै नै मैथा बिबारखौनो खाना लाबोलायबाय। दा माजों संनाय जायोथाय र' नायनि, ना गोरानफोरजों संनि। इहा मालाय जाखांबोबायनोहाय मोनाबिलिया। अब्ला लोगोफोर नायहैलांदो थौदो। गाइखेर मोनबोबाय आधा लिटार, दानिया बेखौ फुदुंनानै खावसे दोनसिगोन, खावसेखौ आङो साहा फुदुंना लोंसिगोन। लोगोफोर जिबायदि मोनाबिलि पाउडार बारा जाबाय खोमाहाय आंना मोखाङा। फोननो होनना फोनदोहाय आङो एसर राबननि हिनजाव बायदि नुदों। थिगोनसै साहा फुदुंनायदिहाय साहा लोंलां र'। बेहाय मानिथो एसे गरम जायोना लोगोफोर, होख्लायबाय आङो खिन्थु हा पाउडारखौ फोनो पाउडारखौ फोना फोनानै बांद्राय फोना लाबाय आङो। पाउडारखौ फोनबा एसे आराम मोनमारो ना, ओइ जाय खि नुवाहाय नै लोगोफोर बोरैबा बेस्लि स्लि फुरगेव गेव नुबायना नुथोसैहाय लोगोफोर। थिगसे फोनखादां, थिगसे दाफबना लाखादों, एसे एसे खेब खेब खाब खाब आलौनायानो खाराखै नाया, मोदोम माखासेयावबो एसे फोनना लाबावदोसो आङो। बा एसे दाफबना लाबावबासो हामसिगोन नामाथाय, गुसु गुसु मोनदों आरो दासो नै सिल सिलनो दुगैखांनाय लोगो लोगो। ओमफ्राय नोंथांमोना आङो माबा मा होनगोनथाय नोंथांमोना रागा जोंनाङा आरोना नोंथांमोन, ओरैनो बेखाराव गोलैसोना थानाय दख'ना गांनैसोखौ आङो मेख्ला सुथेना लाबोदों। ओमफ्राय नोंथांमोना जुदि रागा जोङोबा गाज्रि जादोंबाबो निमाहा होदो आरोना, हाख्लाब हुख्लाब मेख्ला बानायना लाबोजोब्बाय आङो। जिहेथु माबायदिखौ माबायदि खालामदों एसे नोंथांमोननो दिन्थिनोसै र' नायहोलांदो आरोना। नै दासो मोनफैदों फिसालाया, दासो लाना फैदों, माने आं लाना फैनाय खोन्थाबाय मनासोखा। फै मोनाबिलि भितरावनो जिरायफैहाय, बे केमेरा स्टेन्डआव नै केमेरा स्टेन्डबो लाबोबाय दाखालि हकामाव थाङैनि सिगां लादोंहाय मा 870 75 900आनो 900आनो आरो एसे खम माने बेखौ इयाव लागायना लानानै भिडिअ बानायनि र'। नै बिदि खालामनानै गोजौ खालामना होबानो जायो केमेरा स्टेन्डआ। दा मोनाबिलियाव हमनांला आरो, नङाबा बेसेरा जेरावखि थाङा मानो मोनाबिलियासो केमेरा हमनो मोनोमोन ना लोगोफोर। दानिया नै इयाव बोना लाबाबो अरजाला। ओमफ्राय एसे सुन्दरि जादों ना? दा मावला। माबा दिगदारथार जादोंहाय। ओइ दंमोनहाय केमेरा स्टेन्ड लानानै सेफायना होनानै फैग्राफोरबो माबा आं माबा मोनसे खालामबाय थायो। आंनि बिबोनांमोननि बिबोनांनि फिसाफोराबो मा होनबावनो जाबाय। बेखौ खोबना लादो एसे, नङाबा धुवा जागोन। ओरै खालामनानै। बोरैबाबो हायथाथा मालाय बावदों माबा लागासिनो। केमेरा स्टेन्ड बायबाय हिसाबै। एसे फिसा। जादोंथ' एखे जिबायदि नुदों। ओमफ्राय खावलायखौबो माबाखौबो खर'खौबो खानायखौ एकदम थाव होनानै खावस्लि स्लि बानायना लाबाय आङो। नै अबस्थायानो गैया। ओमफ्राय दा नोंथांमोननो दिन्थिलांसै अबे अबे दख'ना गांनैसोखौ आङो मेख्ला सुथेनाय जाबाय आरोना। फार्स्टआवनो नै बेखौसो दिन्थिग्रोनोसै आङो लोगोफोर। पुराना दख'ना गांसे दंमोन ना नोंथांमोना, आं मालाबा मालाबा गानबाय थानाय नुयोमोन। नै बेखौ मेख्ला सुथेना लाबोबाय आङो हाख्लाब हाख्लिब। नै लोगोफोर, गानबासो माबायदि नुगोनथाय दा मिथिला आरो। पुराना पुराना गोजा, अब्लाबो नायदो नोंथांमोना। ओइ बोरै ओइ मा जाखोहाय? नै रोंलायलाङाहाय, बाबुआसो रोंगौलै। जादोथ' नै बे गांसे गानबा माबायदि नुगोनथाय। र' फ्लबनो सोना नायथारनोसै आं। आयु, माबायदि नुनो आरोना, मेख्ला बायदि नुबाय आरो। नै लोगोफोर, बिदि जासिगोन आरो बे गांसेया। जकर नुदों खोमा ना? केमेराया माबा खिथि जागोनथ' ना? बे गांसेखौ खेवना होनथारगोन। नै लोगोफोर, गांसे मेख्लाया ना दख'ना ना मेख्ला हमनो हानाय नंला दाना, ओरैनो गोलैसोना दङ आख'। बेखौ बानायाबा आरो गांसेबाव ओरै बेबो पुराना, गोदो आंहानि आइया दानायमोन। बोरै गारनो आरो बेखौ, फोथाराव थांनायाव बोरैबा खामानि मावबाय बायनायाव गानसाब बायनो हागोन, नङाबा ओरैनो गोलैसोना थफ्लायाव ना होंगो दोंगो जागासिनो दङ। बेखौबो गानना देखायनोसै आं नोंथांमोननो। मा सानदों मिथिला आरो मानसिफ्रा, जेबो सानाहाय, गाज्रि मोना नोंथांमोना। नै बेबो गांसे, नै बेबो दसे गानसाबलाबायजागोन बबेबा खामानि मावबा। बे ओरैनो गोलैसोना थानाय ना जादोथ' ना लोगोफोर? नै ना दख'ना ना मेख्ला जेबो हमनो हाला। नैबेबो गांसे, र' बेयाव दोनथ'लायनोसै। बेनिफ्राय आरोबाव गांसे नैबो, नै बेयो फिसाजोनि दख'नामोन। एसे गोजानाव दोनो नामाथाय केमेरा स्टेन्डखौ। नै बेखौबो गानना देखायनोसै नोंथांमोननो। नै धेर जाबाय दा मेख्लायानो एभ्रिथिं पुरा। दसे आलासिफोर फैबा मेख्ला थोआ थोआ जायोना, बेफोर दख'नाखौबो गाननो नागिरा, अकल मेख्ला नागिरो आजिखालि। नैबो गांसे लोगोफोर, माबायदि नुदों नोंथांमोना फोरमायहरदो आरोना। नै बेयाव दोनथ'नोसै गांसेखौ। आरो गांसेबाव र' नै बेबो गांसे, बेखौबो दख'नामोन, हाख्लाबनानै नै सुथेनासो लाबोदों। नै बेखौ गानना देखायनोसै। बेखौ ओइ गोसोम फुलाखौ गाज्रि नुवाखै माथो न'? बेखौ थास' हाबाथाय मैला नांबाबो सिनायनाय नङा। नै ना एफा मोजां मोजां दख'नाखौ हास'नानै माबा मेख्ला बानायलायनानै बानायगोनहाय आङो, ओरैनो हाबसोना थायो। दा गानदो आरामनो खोमदा खोमदा। नै लोगोफोर, मेख्ला जाबाय मेख्ला। खायफा मानसिया मा खालायो, दख'नाखौ हास'नानै फोरला फोरथा मेख्ला बायदि सुथेना लाया, ओमफ्राय नै बिजा हं हं नुजालायनाय, माने जेनेबा गाले रखम बिदि स्टाइलाव गानना थायो। थायोना थाया दे? बिदि गानस्लायस्लाय सिद्धा हाखावनानै मेख्ला गाननानै स्र' गाननानै खाथिबाय थानो हासिगोन आरो बिदि। नै लोगोफोर, नै दा जिमान गोजान खाथिंबाबो माबाबाबो जेबो जानाय नंला, लस मोननाङा दे। आंना बेफोरबायदि दख'नाया धेर दं नालाय, ओरैनो हाबसोना थालांगासिनो दं। आरो गांसे दंबावो नै बेबो गांसे, बेबो खिन्थु आं इ गांसे सुथेना हरनायखौ फसन जादियाहाय। नै इदि हानानै इदि माने सुथेनांगौमोन। नै इखिजा माबा मना रखम सुथेना हरबाय, इखौ बुंफिनबा सुथेना हरफिनगोन, माने टेस्टिं नायदोंमोन खोमा। गानना नायनि र', कमफर्टेबोल जायाबाथाय हरफिनगोन आङो सुथेनो, जुदि जायोबा दोननोसै इदिनो। बेयाव दोनथ'नि। नै बेथ' बिराद गोलावथारमोन दख'नाया। नै मेख्ला, नै लोगोफोर बेबो जाबाय। जादोंथ' ना जायाखै? जानो जादों, अब्लाबो आं मोजां मोनाखै। नै इयो माने फारसेखिजाल' जाना दं। बे सुथेनायखौ इखौ इखिजा बोखावनानै आख' माबा सुथेनो होफिनगोन आङो। नै बेबो जादोंमोन आरो, बेबो गांसे दख'ना, बेबो गांसे मेख्ला जाबाय लोगोफोर। आरो दंबावो गांसेल' लास्टनि लास्ट दिन्थिनोसै। नै लोगोफोर, बेबो गोदानथार, खनसेल'सो गानथारदों। आंहानि बिजावजालिनि फिसाजोआ आतमहलायाव होदोंमोन आरो। ओमफ्राय जिया बिराद गरम, बेहाय खामानि मावनायाव गानसाबलाबायनो हागोन होननानै राफ इउस खालामबा गुरै जालांगोन नालाय, ओंखायनो आं बेखौ मेख्लासो सुथेगारबाय। दानाबा गाननायबो जाया मानायबो जाया, गद्रेजावसो फुल जाना दं नालाय। जाबनो दंबावोसो। आमा खमायाव गांबेसे बानायफैदों आं मेख्ला? गांसे, गांनै, गांथाम, गांब्रै, गांबा, सयखान बानायबाय लोगोफोर। सयखान दख'नाखौ हास'जोबनानै मेख्ला लांगा रखम बानायना होजोब्बाय आङो। माबायदि मोनखो दा नोंथांमोना नुनानै? नै रागासो जोंखो ना माखो कमेन्ट खालामनानै फोरमायहरलायलायदो। जिहेथु आंनाथ' दख'नाया मारगोन दा मार दंखायो नालाय, बेखायनो इदि स्टाइलाव बानायबाय आरोना। नै सायाबो गोदौगासिनो दं, जाथारसिगोन र', देखायनि नोंथांमोननो दख'नाखौबो एसे दख'नाखौ मा खालायनो होननानै। बिराद गरम जादोंहाय। र' केमेरा बेक खालामनि। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखायो, बेफोर सब गासिबो दख'नायानो गोजा। इमान दख'नायानो दख'ना, मा खालामनो एसे दख'नाखौ आंथ' गानना गानख'नोनो हाया। हायोबा बिनिफ्रायबो गांनैसो आरो बानायबावगोनसो आङो। र' ओइखिनिखौ गानग्रोनोसै। बेफोर नै जेव जेव जाना दं, मा खालामनो, ओरैनो नाथुमला नाथुमलि दोननानै लाब। आरो दंबावोसो नै इयावबो, नै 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 लोगोफोर, आधा पुराना आधा गोदान गोजा इफोरो। नै गासिबो दख'नायानो दख'ना गोजा इफोर। नै सानैया खिन्थु ब्लाउस गोजा आरोना। आरो दंबावोसो र' ओइ मोनसे रुमावबो दिन्थिनि र'। नै ओइबो गांसे। आयु, बे तुलिया बिराद लस खालामबाय लोगोफोर। इनि फालाय आङो र' उनाव फोरमायसिगोन। नै इयावबो दंबावोसो। नै इखिनिया दख'ना, नै इखिनिया पुराना ब्लाउस गोजा आरो, गारनो होननानै दोनदां बासि खजोबनानै, नै बिदि खाथाबनानै। नै इखिनिया सब पुराना ब्लाउस, माने बांद्राय सुरिखौबो गाननो बायो नालाय, इखिनिया सब गारजोबनांगौ माने। ओमफ्राय नै फिसाजोनि जिखौ दाखालि फालि गांसे गोमादों होननानै जि बुग्लुंजोबनो नागिरनायाव बुग्लुंजोबनानै बोरैबा लेथ्रा जाना दं। नै दख'नायानो दख'ना लोगोफोर, इखिजा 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 ए मा नायनो। आरो इयाव दं नामा? अ इयाव गैया दख'ना। मा लाबोखो? बेसे लानाय? 20 थाखा। ओमफ्राय आरो इयाव मा दं? एख' गैया, कल्ड अ थौ, साखो जाबाय नामा? साखिलाय थांलाय। मा बुस्थु मिथिया दे, आं जायखिजाया लाबोदों। साहा लोंनोसै। फेनखौ खुलायनि र'। बेनोसै लोगोफोर आंहानि दिनैनि ब्लग भिडिअआ। मानो होनबा आङो बेखौनो मेख्ला सुथेना लाबोबाय नालाय, दख'नाखौनो हाख्लाब हासि। दाना सोरबा जुदि रायनो लुगैदोंबाबो दा रायसै आरोना। नुखादों नोंथांमोना माखासे मार मार जेव जेव जाजोबना दङ। बेफोरखौ आरो दोनबाबो खुनु खामानि, माने बेफोर पुराना बुस्थुखौ जोङो बाहायनोबो बायो नालाय, नाथुमला नाथुमलि दोननायावनो एरलांगासिनो दं। मेख्ला बायदि सुथेना लाबा दा समजों लोगोसे गाननोबो हायो, पुरानाबो जागोन, गारनोबो मोजां मोनगोन। नङाबा गारनोबो बिराद अनसोगारोना पुराना जाबाबो दख'ना जि जोमफोरखौ। इनि जाहोनावनो आङो स्रायनो मेख्लासो सुथेना लाबोजोब्बायहाय लोगोफोर। ओइयाव दंबावोसो गांनै, माने जेखिजाबो दख'नायानो दख'ना। हिनजाव मानसिनाथ' आरो दख'नायाथ' इम्परटेन्ट जालुबाय थायो, बायलुबाय थानाय जायो, बेयावनो माने एरलांबाय थायो। बिनि जाहोनावनो नै न'आव गानसाबलाबायनो थाखाय आङो इदि बुद्धि खालामबाय आरोना। गाज्रि दा मोनसै नोंथांमोना। मा होनबावनो आरो, बे बुस्थुखौ ओरै सुख्रेबाथाय फारिया ओंखारनाय नङामोन, आख' दख'ना बायदि नुनाय नङामोन, माने बेलेग स्टाइल नुगौमोन, लान्थ' लान्थ' नुगौमोन खोमा। ओमफ्राय बेखौ सुख्रेबना होआखै, अनलि इखिजा हाखावदो डाइरेक्ट फुललि मेख्ला सुथेनानै हरदों आरो। बेखौ एसे गरम मोन्दोंहाय गाननानै, बै माखासेखौसो गानगोन आङो सोलाय सोलाय दाना। न' टेनसन, आलासि फैबाबो मेख्ला मेख्लाल' नागिरो, टेनसन गैया। जिहेथु आङो मेख्ला गांथाम ना गांब्रै बायना दोननाय दङ, नुनो मोनगोन नोंथांमोना। आं दा दिन्थिथ'लासै, समजों लोगोसे दिन्थिसिगोन मालाबा। ओमफ्राय गोरोन्थि जादोंबाबो दख'नाखौ हासिनानै मेख्ला सुथेनायनि निमाहा होलायलायदो आरोना। आब'मोन, आदै सनामोन, नोंथांमोन बयखौबो होनबाय, बेखौसो नोंहा बे दख'नाखौसो मेख्ला सुथेनो मोनबाय नोंहा होननानै। आंहा ओरैनो दोनस्ला, आंहा मगजाव बेखौसो खेलायबाय नालाय, आं बे खामानिखौ बेखिनिखौ मावनानै नोंथांमोननि खाथियावबो शेयार खालामनाय जाबाय लोगोफोर, गाज्रि मोननांलासै। अब्ला बे खोन्दोसे ब्लग भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। जाय जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौनो जोबजासिम नायदो, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिननो नाजासिगोन। आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै हाबदोंबा प्लिज अन्नानै साबस्क्राइब बेल आइकनखौ थुनानै हो आरोना, लोगोसे कमेन्टबो हरलायलायदो। अब्ला बाय बाय, गोजोन्थों।